नामा मानसिफोरालाय दसे लाइभ फैबाय दे आं फै दान्दिसे रायज्लायनि गगा मोननानै माथोआनो बेलेग जासिगोन आंहा दायो फ्रान्सिस मुसाहारि हाय आब' हेलौ फंबाय हेलौ सना बेबी हाय हेलौ हेलौ प्रमद नार्जारि हेलौ बाजै हेलौ हेलौ बिबोनां एम ब्लग एक्स हेलौ आब' हेलौ हेलौ माइनाववारि जाखांबाय बिनानाव जाथ'वाखै दासो संगासिनो आंना नानिया ओमफ्राय आङो दा बावैसो मोनफैखादों डिउटिनिफ्राय एसे लेट जाबाय आरोना दिनैहाय गगा मोनदों ओरैबायदि जा खाथ्रा गगा मोनखायो आं गगा मोनबाथाय माथोआ बेलेग जादों रिटन खाख्लारि मा खालामदों नै आं लाइभ फैगासिनो नोंसोरजों दसे रायज्लायनो होननानै प्रमद नार्जारि बाजै सना लाइक दान थेंक इउ स' माच थेंक इउ दे लाइक हो दे माबेला नायखल नार्जारि मा ओंख्रि जाया बिनानाव खैब्राद ना बाथोन देदों नानिया रिटन खाख्लारि आंनिखौबो थुना होदो आच्छा दे जागोन दे नों मा गामिनि बाजै सना बुहुम आं गामिया आंनिया दिकियाजुलियावबो दं मा होनबावगोनथाय दिकियाजुलिनि बेनिफ्राय मेन न'आनो दायो क'क्राझारावसो बेनिफ्राय हाबा जाहैनाया एकदम धेमाजि गगामुख माइनाववारि क'क्राझार फैदोलाय बिनानाव आच्छा थांगोन र' नानिया एसे स्कुल जासिगोन नालाय नैबे जुननिफ्रायनो जासिगोन एबार र' नायनि नानिनि स्कुल सुटि मोनबासो थांनो मोनसिगोन आं एबार रेमा नार्जारि थेंक इउ सिस्टार थेंक इउ बुहुम बेंगालुरु थायो नामा औ बेंगलराव थायो बेंगलरावनो थायो जोङो फेमिलि आंना फ्रान्सिस मुसाहारि दिकियाजुलि मा गामियावमोन आब' जोंना दिकियाजुलियावहाय मोनथाम जायगा दङ दिकियाजुलि नारेंगुरि दिकियाजुलि मना सेन्टार दिकियाजुलि माबा एकदम साहा जालां नोंसोर सोरबा पिकनिक जाहैयोना पिकनिक स्पट खाथियाव दं थाइगिरगुरि बिदिमोन आरो सिगांहाय ओमफ्राय दायो मोननै दङ माबायाव दं आदा बाजै थायो दिकियाजुलि बातासिपुरनि बे माबायावहाय मना सेन्टाराव सासे थायो आदा ओमफ्राय सासे नारेंगुरियाव थायो ओमफ्राय एस डि फेमिलि सुइट बयस दिदि मा ओंख्रि जाखो ओंख्रिया दायो संगासिनो आंना फिसाजो गेदेरा आंनि बिब'नि फिसाजो ओमफ्राय आंना बयसा ओरैबायदि गाज्रि जादों दायो गगा मोननानै बुहुम आंबोथ' बेंगालराव फै मबाइल दाखालि बावै मबाइल गोदान होनानै मबाइला थुग्रा जाबाय दाना लाजिदों मा ओंख्रि संदों र' देखायनां हा मा आखला देरहा बसुमतारी बाजै खबरा मोजां ना नोंना
खबराथ' बहुत मोजाङानो थाबाय थायो आंना जेबो प्रब्लेम गैया खुनु जेबो प्रब्लेम गैया मोजाङैनो थायो बेनिफ्राय देहाफोरासो मालाबा मालाबा फिसाजो लोमजालाय आं लोमजालाय आंथ' बारा लोमजाया र' एसे दसे गगा मोननायानो बारा जायो आंहा फ्रान्सिस मुसाहारि आदानि नामा मा आदानि नामा जोंना आदाखौ बयबो सिनायो दै बेयो नारेंगुरियावहाय बाजैहा फार्मासि दङ नारेंगुरियाव बेनिफ्राय आदा मोननिया आदा उन्दैसिनजों आरो देरसिनजों ओइ जालां सेन्टार होननायावहाय पिकनिक स्पट ना सोरगोफुरि बिथिं थांनाय लामायाव मोनसे जालां सेन्टार होननाय दं बेवहाय आदा उन्दैसिनजों आदा गेदेरसिनजों फार्मासि होयो ओमफ्राय नारेंगुरियाव बयबो सिनायजोबखायो फार्मासि होयो जोंहा आदानि नामखौ फावलुस होनो बाजैनि नामखौ प्रफिला होनो प्रफिला जोंहा बाजै देरसिनानो आरो ओमफ्राय बेखौ हरसिंगा बालिपारानिफ्राय लांनाय जादों बुहुम मा जायगायाव दं आंथ' दा राममति नोगोराव दङ आं सिख्लानिफ्रायनो राममति नोगोराव थाखायो बे सासे मालिकनियावनो मावो बे सासे मालिकआनो दिनैसिम हगारा आंबो खारा होननायसो जोंनिया बर' अनारानो मालिकआनो ओमफ्राय दिनैसिम सिख्लानिफ्राय दासिमबो दं आरो FM बर' ब्लग मा जायगायाव थायो सिस्टार आं बेयावनो थायो राममति नोगोरावनो रानिया मा खालामदों उन्दुबाय नामा रानिखौसो नायगौमोन रानिया उन्दुनो दायो हरनि 12ता 1टायावसो उन्दुयो सेंग्राफोरजोंसो बेरायहैदों फिसाजोआ थाया न'आव फ्रान्सिस मुसाहारि ए आं हग्राजुलिनि आब' दे हग्राजुलि खाथि खाना जोंनि दिगियाजुलिया बुहुम आंबो हटेल माबेलाय हटेल दं आदसा दे मोजां जेरावखि थाया मानो मोजां मावनानै जा दासान्दि कन्डिसना बहुत गाज्रि गरमथार बोथोराबो जेरै गरम माबायाबो गरम जानानै दं अनसुला गयारि so beautiful thank you brother thank you दा गगा मोनखादों ओरैबायदि गगा मोनदों दा मुलि जागासिनो उन्दुनांसिगोन आंहा गगा मुगमा गामियाव हाबा जानाय माबेलाय रनेन दैमारि जराइगाव ओरैबायदि गिदिर गामि NLC चार्चफोरनि बर'फोर दङ जराइगावआवहाय फुल बर' आरोना कपाथुनि गामि खाथियाव सेन्टार खाथियावहाय जराइगावआवहाय हाबा जाहैनाय मिथिंगा बसुमतारी हाय हेलौ सुजित ब्रह्म इउएसआवसो दं नामा बाजै USA आदसा इउएस नोंना लिरनाया जायाखै इउएस नङा USA बिदि लिरनांगौ आरोना सरि आङो रिपिट खालामफिननायनि थाखाय US आव नङा बेंगलरावसो US आवलाय बहा थांनो हानो आंलाय फेमिलि लानानैलाय थाखा गैया फैसा गैया नङा होमबा सिगांग्रो डिप'जिट थाग्रोनांगौ आरो कन्टेक्ट थाग्रोनांगौ US आव थांनोब्ला जैहै थांनो होनबानो हाया आरोना फ्रान्सिस मुसाहारि आंबो दा चेन्नाइआवसो दंफैयो आब' आदसा अके दे मोजां जेरावखि थाया मानो मोजाङै मावनानै जा फां खालामनाङा आरो सेंग्रा समावनो नांगौसेबांखौहाय बुथुमना ला थाखा फैसाया नङा होमबा नङाबा हाबा जाखांनायनि उनाव थोआ जायो थाखा फैसाफोरा ओंखायनो हाबा जायैनि सिगांनो बुथुमना लानांगौ हा हु बायना लाजोब गारि मथर न' बां बनायना लाजोब बुहुम पुस माबेलाय सुषमा माबेलाय माला बुजियासैहां सुषमा माला आं बुजियासै जबिल्स माबेलाय वर्क स्पेस ना मा होनखो वर्क स्पेस हाय आब' मा खबर आब'आ बेंगलरावनो दं नामा दं येस आं बेंगलरावनो दङ फंबाय बेंगलरावनो थाखायो आङो ओमफ्राय थांलाय फैलाय खालामो गामियावहाय न'आवहाय मालाबा थांलायगोन र' दाखालिबो थांदोंमोन
गोबां मानसिखौनो लोगो हमनानै फैनाय जादों। फ्रान्सिस मुसाहारि नोंगौ आब' नों बेंगालरावबो सैथो मा होनो नोंगौ आब' नों बुंनायाबो सैथो औ आं जि बुङो जिखुनु आं रावनियावबो गोरोन्थि दाजाथों होननानैसो आं बुंखायो आरोना खिन्थु आं बुंनानै लाया जे आं मोजां एकदम मोजांथार आंनि बुंनायखौबो लाजोब बेबायदि नङा। जेन'बा मेगनजों नुनाय बेफोरखौ माने साबधान थाजानो लुगैयो आरोना आङो मेगनजों गोबां नुबोबायना र'दै आं ससमा हमनि मेगना आंना ससमा गानाबाथाय एसे बोरैबा जायो मा होनो माननाय जायो मेगना बुहुम हटेलनि मुं आदसा हटेलनि मुं मा मुंबा हटेलनि मुङाबा रनेन दैमारि गगामुगआव माला फैगोन गगामुगआवथ' आं थांनाया एसे लेट जासिगोन आं एक्सुवेलि गगामुगआव जेबो गैया जोंहा थांनानै मा मोननो आबै आबौल'सो दङ आबै आबौआव मालाय बिजामादै दं फिसाजो दं स' बेयाव थांनानै जोंहा जेबोआनो गैया न' बां हा हुआनो आं बेयाव थांनानै मा मोननो आरोना ओंखायनो जेबो खामानिबो गैया आंहा जेबो खामानि गैया मा मावनानै जाहैगोन गामियाव थांनानै बेबायदि आरोना बेखायनो आं थांनाय जानाय नङा आरो दायो थांब्लाबो नायनोसै मा जायो मा दैदेनलाङो इसोरासो मिथिगौ नङा होमबा बुहुम पुष्पा माला हटेल पुष्पा माला हटेल आदसा अके दे मोजां निलिमा बसुमतारी अबाव बेरायहैदों बेलाय ना मागुर बुथारबा गाबलायग्रायालाय बे सेंग्राफोरजों बेरायहैयो सेंग्राफोराबो गारथारा बे एखे बिल्डिंआवनो थायो ओमफ्राय बिसोरो बबेनि होनदोंमोनथाय जिखुनु बिहार साइडनि आरोना ओमफ्राय बिसोरजोंनो बेयावनो थायो एखे बिल्डिंआवनो ओमफ्राय बिसोरखौ नुबानो बिसोरजोंसै बिसोरबो गारा बेबो बा गारा सिख्ला गिदिर बायदिसो बेरायहैफायो अनजालि मुसाहारि नोंनि बाबा मामिनि जायगाया मा जायगायाव आब' जोंनि मामा बाबानि जायगायाथ' दायो बिसोरो क'क्राझार थिफखाय बासबारियाव दङ ओमफ्राय माने एसे गोबावआनो जाबाय खिन्थु जों सिगां दिखियाजुलियावसो थायोमोन जेब्ला आङो हायार सेकेन्डारि पास जायो अब्लानो बिसोरो खारबोदों आरोना बेसेबांमोनथाय 2017आवहाय खारबोनाय जादों माबायावहाय ना 17नि सिगांमोन नामाथाय आं गोसोआव गैलाय लांला अब्लाबो जियानो जा 17आवनो खारबोदों खोमा माबायावहाय बेयाव थिफखायाव बारा गोबाव जाया आरो मा होनबावगोन जाबायदां एटलिस्ट 8 बोसोरसो ना बुहुम 10:30 आदसा दे मोजां फुंनि फुंनि 6टायावनो दारियाल ब्लग गुड नाइट सिस्टार गुड नाइट ब्रादार रनेन दैमारि अके स्मल फेमिलि चेनेल सना नोंनि नाम्बारखौ हरलाय प्लिज नाम्बारखौथ' आं एलाउड गैया आंनि पार्सनेलबा आं हरनो हायो पार्सनेल खिन्थु आं बेबायदि अनलाइन एबा माबा मोनसेबा आं हरनो हाया आरोना सरि गाज्रि दामोन बुहुम आं नोंखौ फेसबुकआव हरबाय थायोमोन बहा थायो होनना नाथाय नों खोथाया आंनो आदसा अके एक्सुवेलि आङो जै भिडिअ होखांबाय आंहा माने समानो मोना भिडिअ जेने थेने आपलड होखांबाथाय डाइरेक्ट कास्ट'मार फैयो ओमफ्राय माब्लाबा समावहाय बिदिनो फ्रि जायोबासो नायफिननाय जायो बांसिनखौनो मालाबा समखौनो मोना आरोना आङो भिडिअ माबा कमेन्टस रिप्लाय होनो बेयावनो थालांजोबो आरो बाप्पि मुसाहारि नोंनि बिमा बिफाया बहाय दं आंनि बिमा बिफाया माबायाव दं क'क्राझार थिफखाय बासबारि स्मल फेमिलि चेनेल आं नोंखौ जा मोजां मोनो सना आदसा थेंक इउ स्मल फेमिलि प्लिज नाम्बारखौ आं बेबायदि हरनो हाया आंना हौवाया दाय जायो बोराब होनो हायाना गाव गावनि हौवाखौ नङा होमबा थ' नाम्बार हरनानै मा मोनो अलरेडि आं बिजियाव थायो रायज्लायनो मोना जास्ट दासो आं ओरैनो लाइभ फैदों आरोना बहुत गोबाव जाबायमोन आं फेसबुकआव लाइभ फैयिया रुल्स मथे लाइभ फैगारनांगौ सम बेखायनो आं फैदों आरो
आंनि नाम्बारखौ ला दे नों आं नाम्बार लानानै मा खालामनो फंबाय जेबो रायलायनो मोना टाइम मोना सुजित ब्रह्म मा खामानि मावो नों बाजै आंथ' मा खामानि मावो माने आं सिख्लानिफ्रायनो हेड ड्रेसार बेनिफ्राय बिउटिशियान आं बे खामानिखौ मावो आरो माखासे सोरबा गोदान गोदान फैयोब्ला आं बेखौ टिचिं खालामो फोरोङो अनजालि मुसाहारि नोंनि ब्लगखौ नायनो मोजां मोनथारो आं आब' अनजालि मुसाहारि थेंक इउ सिस्टार थेंक इउ भेरि माच दे बेबायदिनो सापर्ट होबानो जाबाय जोंनो नांगौ नोंसिनिनो सापर्ट ना भिडिअ क्रिएटारफोरनो सापर्ट नांगौ नोंथांमोननिनो देरहा बर' बहा थायोब्रा थायोब्रा हायाव जायगायाव दे सरि हा बेंगलराव थायो टुंगुराज ओइ हा हेलौ दे बाप्पी मुसाहारि माबिलाय सारायसर बिल आच्छा सराय मा होनो सारायसर बिल आच्छा अके दे मोजां फ्रान्सिस मुसाहारि दे आब' आं उन्दुनोसै गुड नाइट अके फंबाय अके गुड नाइट टुंगुराव आब' हेलौ आगै हेलौ टुंगुराज मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंना संगासिनो मा ओंख्रि संदो जोंहा फिसाजोआसो माबा आलु ओमफ्रायो मुदुफुल फिथाइ लाब्रा आरोना ओमफ्राय माबा सरजना फिथाइबो होनाय नुदां माबा माबि होदेरदों आरो उन्दुजोब्बाय नामा मानसिफोरालाय टुंगुराज जोंना साम' सबाय बाब्रे मालायसो दे जा जोंहा दाखालि जाखांबाय गोथावमोन साम' गुसुंखौहाय लायनानै जाफैखांबाय ना फिथिख्रि ओमफ्राय ना खान्दा ओमफ्राय साम' माबा माबि आरोना जाफैखांबाय सुजित ब्रह्म माबेलाय ओंख्रि संग्राखौ खनसे देखायनाय बाजै ओंख्रि संग्राखौ र' थापान दैमारि ब्लग गुड नाइट सिस्टार गुड नाइट ब्रादार गुड नाइट थेंक इउ स' माच कमेन्ट हरनायनि थाखाय जोबोद मोजां कमेन्ट हरो नोंथाङा थापान दैमारि ब्लग हा दुगैनो दासो दासो दुगैनो नागिरदों हनै आं आरो गगा मोननानै गिनानै दङ दुगैनोसैनो दासो मोनायावसो आयौ खैथा जाखो नानि 11ता जाबाय खर'फोरा फिसिना आबै दासो दुगैनो नागिरदों आमाया आमाय मोनफैखासिगोन 11ता जाबाय नानिखौबो लायाखै आङो नानिखौ लायनांगौ ओरैबायदि फिसाजोआ आंना प्रबाद गयारि हाय आब' हेलौ फंबाय र' फिसाजोखौ लायनां टुंगुराज न'आ मोजांथ' आच्छा थेंक इउ र' फिसाजोखौ लायनां फैयोना फैफाया फैनो नागिरा सेंग्राफोरजोंसो मालाय हौवाफोरजों नुवाखै सेन्देला मामे हायदो ओइयाव थांसै ओइयाव हेपि बार्थडे होननो थांसै फैद' फैदो मामि फैदो चक्लेट थेंक इउ दादा होनदो हा थेंक इउ दादा होना फैद' बिरादथार दुस्थ'थार गाब बाय होनदो बाय गुड नाइट होनदो
Bye Dada. खाना हो गया? ओ अभी कर रहा है. ओके. तो Allah, oh बिनि सिख्ला गिदिर बायदि दा 12ता 1तायावसो उन्दुसिगोन फाय. बिरादथार बियो. नायनो चक्लेट मोनबाय नालाय खुसिथार. चक्लेट दाबिनिसो थाङो बियो. लभिया बिराद लभियो. नै मोनिखाय दहाय. अरे दहा ओइ सरि दहायो मालाय मोनफैदोंल'सो नुख'नानै डिउटिनिफ्राय बिसोरो सेंग्राफ्रा डिउटिनिफ्राय खामानि मावना फैदों मेंना फैदों ओमफ्राय गावहा मुङाबो इदि चक्लेटखौ जाला बियो ओमफ्राय लाबोबावदों ओमफ्राय ओरैनो दंजोबो गावहा मा खालामखो नुहुरबाय नालाय खारलांबाय ओमफ्राय दा बिसोर मालाय मेंनानै फैदों खामानि मावनानै चक्लेट मोनैनि ओरैबायदि बखि फैबाय बेलाय माथो चक्लेट होफै एलाय नै होफै जाखिनिखौ बुदोलै दे एलाय जादो हनै बेखौ जा होबा दा ओंखाम जानाय नंला बियो बेखौनो होफै गेलेगोन दा बेखौ नांगौना बेखौ मोननैबो मोना नै आमाय हरदों नै आमाय फ्लरिनसा होनदों नायलाय आमाय आमायसो आमाय हेलौ होन हाय इलाय ओलाय टिभि नायदो टिभि बेबी हरलाय आदि दे टिभि अन खालामलाय नो टिभि अन खालामलाय सायो बिदि खालाम दे याव जिरायलाय हेलौ हाय होनो जिरायलाय मा हेलौ हाय होनसै रे हाय होनगोरलाय चक्लेटआ बोरो चक्लेटआ हो जा होनो सुजित ब्रह्म मोजां नुदो समायना नुदो मा नाम बाजै फ्लरिनसा इसोनो नानिया ओइ नै आगैया बायहेरायाव थांनो फेना खुदो फेनाखौ ओइ नै आगैया सुइनो हासुजोबगोन दा फेनाखौ ओमफ्राय दां हुदे बेड गार्ल ओइ उdah दुगैनोसै आया नै थुखिया बेना गावबा मा गोसोनानै बेखौ थफि हमो सोर लाबोनाय नोंनि थफिखौलाय बेसे दाम ना मामि आयौ है मुस्लिम बायदिसो नुबाय आं नोंखौ नै आमाया फैदों जोंनाव फ्लरिनसा होनहरदों मामि हनै आमाया आयो आनै गुलु होनहरदों नै नोंखौ गुलु मुलु होनदों ओइ मा नाम नोंना मामि बाबानि नामा मा नाम बाबानि नामा मा नाम हा बनि ओमफ्राय नोंना मा नाम नोंना मा नाम खिथा
Maminya mana? Mamina? Mamina mana? Khिथाया? होद थाया आं नोंजों होमबालाय खिथायाबा बाहेराव बेरायहैनोबा बिराद मोजां मोनो बेयो साला दोनथ'नांसिगोनहाय माबेलाय दुगियानो फानसे बाराथार गुलुं अयथासार दुगिखा Mame boleh kum kalam मालायजों बारा दा हगारलाबायनाङा हगार हरा बे बिल्डिंनि सेंग्राफोरजों थाङो आरो चक्लेट मोनजायोबा ओंखाम जानांसिगोन ओंखाम बावसो दोनथ'नोसैलां